दावराव देख्रेबना दावरायमोनलाय दावराव देख्रेब जाय दाख्लै गावथारजानाय फेमिलिनो मा कम्पेनसेसन बा जिउ खुंलांनायनि थाखाय मा राहा होनो नागिरदों नैबे भिडिअआव मानाव गेदेर फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM फेरेंगा बसुमतारी सारा माखासे खोथा नोंथांमोना नायजोबब्ला निस्सय बुजिगोन दाख्लै बर' गावथारजानाया बिनि उनावहाय आं जोबनायावसो फंनैसोखौ बुंहैनांगौ गोनां जानो हागौ जेनेबा दावराव देख्रेबना दावरायमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जेरावनो मेरावनो थांनानै मानसिखौ इनस्टिगेट खालामलाबायो आन्दलन खालामनांगौ मा खालामनांगौ लेवारा जेब्लायबो गोजा थै सोबनानै गावनि जिउखौ थांना थानायनि राहा लामाखौ जेब्लायबो सानो थिग बेफोरबायदिनो बिसोरनि साननाय हनायाबो बिदिनो बेखौ डिक्लेयार खालामनो नागिराखै मानोना अफिसियेलि डिक्लेयार खालामोब्ला मा जागोन खालामाबा मा जागोन जों बेखौ स्टाडि खालामगासिनो दङ किन्तु बिथांनि रुंसारि नखरनि बिसि आरो सानै अनजालु फिसाफोर थालांदों बे साथामनि थाखाय नोजोर बोनानै सरकारनिफ्राय जोङो अरायथा थांना थानायनि राहा लामाखौ होनायनि थाखाय बेबस्था लादों किन्तु आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिराखै जे गभर्नमेन्टआ बुङोब्लाबो अपोजिसना बुंलाबायगोन सिस्टेमनि बाहेरायाव थांनानै बिथांमोना साख्रि होदों होननानै बुंनो नागिरगोन आरो होआ होननानै बुंबाबो बिथांमोना अन्थाइ बिखा मानसि माने समाज माहारिखौ बिसोरो सिनायनो रोङा होननानै बिथांमोना जायखौनो मेखौनो इनस्टिगेट खालामलाबायगोन मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव स्पेसियेलि आं दावराव देख्रेबखौ बुङो जेनेबा दावराव देख्रेबना दावरायमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जेरावनो मेरावनो थांनानै मानसिखौ इनस्टिगेट खालामलाबायो आन्दलन खालामनांगौ मा खालामनांगौ थांनाय बारावबो बिदिनो माने सानै सेंग्रा मिस्टेकेनलि गावसोरनि मिस्ट्रिनि थाखाय ULB दानायनि थाखाय मोनसे एक्सिडेन्टेल केसाव बिथांमोना जिउ मुंख्लं जानाय टाइमावबो रुंसारि जानाय टाइमावबो बिथांमोननि नखरखौ लानानै जोंनि सरकारनि जा पलिसि बे पलिसिनि एगेन्स्टै बाथ्रा बुंनानै नखरखौ धंस खालामनायसो दैदेनलांनाय आरो दिनैबो बिथांनि नखरखौ बिदिनो खालामनो नागिरदोंमोन गतिके बिथांमोना मोनसे कालचार दङ थांनाय 17 बोसोराव मा होनो लेवारा जेब्लायबो गोजा थै सोबनानै गावनि जिउखौ थांना थानायनि राहा लामाखौ जेब्लायबो सानो थिग बेफोरबायदिनो बिसोरनि साननाय हनायाबो बिदिनो जे मोनसे गोजा गाबनि सिमांनि फुरियाव हाबनो हायोब्ला गावसोर साक्सेसफुल जायो बेखौ बिथांमोना नोजोर होखायो नोंथांमोना मानाव गेदेर बिथां EM फेरेंगा सारनि बुंनाय बा रनजित बसुमतारी सारनि बुंनायफोरखौ खोनाबाय जोबोद बेसेन गोसा बिबुंथि आरो जोंनि गेजेराव नांगौ बेसेथो जों गावजों गाव बेले बेजे जालायबावनो लुवार बेलाव खोथाजों बाथ्राजों दान्थे बिदान्थे नो डाउट पलिटिक्सआव जायो नाथाय आं मोनसे खोथाखौ बुजिनानै मोना रायजोआबो गोबाङा सोङो 17 इयार्सआ मानो खोथायाव फैबाय थायो 17 इयार्सखौ इसिबां गाज्रिखौनो नुथारबायब्ला दायो मावदो मावलांबाय था रायजोआ दंना आखाइ खबनो खिथु उनुन वा होनगोन मोजां मावोब्ला रायजोआ मोजांखौनो मोजां एप्रिसिएशन जासिगोन मान बावगोन नाथाय गावसोरबो दा जेरै सिगांनि 17 बायदिनो जालाङोब्लाथ' निस्सय रायजो राजाया बखिफिननांगौ गोनां जागोन जेरै आं देखायदोंमोन सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउस मा हालोदाव जानानै दं बेसेबांबा गोबाव जाबाय लिफ्ट सिस्टेमानो गैया बेमारिफोर लाङोब्ला बेमारिखौ थिखांनानै लांनांगौ सियाराव थिखांनानै स्टेपजोंहाय फ्ल'र 3 4आवहाय आरो गाहायाव लाबोफिनबाबो बेसेबां खस्थ' साननो गोनां रिपेयारफोर खालामनांगोन नांसिगोन जोंनो नो डाउट माखासे खामानिया थाबैनो जाया टाइम लायो नाथाय इसिबां जे गोख्रों बिबुंथि होनो हायोब्ला उमुक समनि गेजेरावनो उमुक ओरै जासिगोन डेटआ जेब्ला थांगयो बुंफिनजायोबा गन्थङा हायो मानो दिनै दावराव देख्रेबमोन बायदिखौ बुंदों दावराव देख्रेबमोन बायदिखौ इसिबां गाज्रिखौनो नुबायबा नोंथांमोना मावदो रायजोआ दं नोंथांमोनखौ एप्रिसिएट खालामनो वा होननो नाथाय खुगाजोंल' जुदि सनस्रांलाय खालामनानै इलेक्सन समाव रायजोखौ दबथायनो नाजायोब्ला बेसेबां मा जागोन आरो बे थैनायनियानो नखरनिया दा जेसेबांखिनि कम्पेनसेसन होनो मानो मा बुंदों आं बेखौ मोजां जादों गाज्रि जादोंबो बुंला नाथाय बेनो नेक्स्ट टाइमाव जोंनि बर'फोरनि गेजेराव बर'फ्रा बेखौसो लुबैगोन जे आरो बिदि एनकाउन्टार जानाया जानो मोननांलिया
रां रुफा होबालाय मा जानो मानसिनि जिउखौ खौथि थाखा नोङो लुसोमनानै हादोरनि थाखाखौनो होमबाबो नों बायनो हाया जायनि फेमिलियाव जाजादों बैसोरसो बुजियो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निस्सय रायनानै गालांनो हागोन जाहाथे आंबो सुद्रायनो हायो